फरायसाफोरा दिनै बरायजाबाय बिथांमोनहा जाहाथे उननि जिउआवबो मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना साक्सेस जाथों अबंलावरि आफा अनान गसाया अरायसम बिथांमोनखौ अनहरबाय थाथों बिथांमोना बर' हारिनि सम्पद बिथांमोना न'खर हादोर आरो हारिनिनो सम्पद बिथांमोना मोजां फरायलांनो हाथों आरो बे हाबाफारियावनो रिसार्च पार्सन हिसाबै डक्टर निजोम बसुमतारी बिथांखौबो लेंदों आरो दुलाराय आसामनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंहा ब्रह्म धर्मनि भक्त आफा बिथांमोनहा बाहागो लाफैदों बाव सावरायलायनाय जादों आरो उन समावबो बेनिफ्राय आरो बोरै हाबाफारि लालांबाय थागोन बिथांमोना बेखौ सावरायदों दा आंखौबो सासे फुंखा सुबुं हिसाबै बेयाव बे हाबाफारियाव हांख्रायनाय हिसाबै आंबो बाव बाहागो लाफैदों आरो फरायसाफोरखौ बेखौनो जों बुंनो सानो दिनै जोंनि गेजेराव गोबां टेलेन्ट दङ गोबां बिथांमोना लेखा गोरों दङ गोबां गुबुन गुबुन बिथिङाव गेलेनायाव आखा फाखा आरो बिथांमोना मोसानायाव आखा फाखा मेथाइ रोजाबनायाव आखा फाखा सावगारि बोनायाव आखा फाखा आरो खमलायनाय गुबुन गुबुन आयदायाव बिथांमोनहा गावबागाव बिराद टेलेन्ट दङ गामि ओनसोलाव जोनोम मोननाय गोबां बिथांमोनहा सरकारनिफ्राय डिप्राइभ जानानै थानांदों आरो माखासे फेसिलिटिफोरखौ मोनाखै नङाबा जोंहा फोथायनाय दङ जेरै मणिपुरनाव दिनै मणिपुरनि मानसिफ्रा गोबां बिथांमोनहा खेला दुलायाव आगबारिबाय जोंबो मणिपुरनिफ्राय खम नङा जोंनावबो जुदि फेसिलिटि थायोबा जोंनि फरायसाफोरा बेबायदि फेसिलिटि मोनगोन आरो गोबां IIT फरायनो हानाय गोबां डक्टर इन्जिनियार जानो हानाय रोंगौथि गोनां बर' फरायसाफोर दङ दा बिथांमोनखौ नागिर दिहुननो नांगोन गुबुन गुबुन एंगेलनि गेजेरजों बेफोरबायदि मान बावनाय बेफोरबायदि थुलुंगा हाबाफारिया जोंनि गेजेराव जाबाय थादों आरो बे जोबोद बाख्नायथाव आरो बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे जालांबाय थानोबो नांगौ दा गोबां बर' फरायसाफ्रा आंबाव फैनानै खोनानो मोन्दों गुबुन गुबुन बाबा बिथांमोनहा बुंदों जायफोरबो दिनै बरायजादों टप 5 गुरु जुगेश्वर ब्रह्म बाबा बान्थाखौ मोन्दों बिथांमोननि न'खरफ्रा गोबाङानो मोजां नङा बिथांमोनहा गोबां निखावरि न'खरनिफ्राय फैनाय फरायनायाव जोबोद मोजां नाथाय आं बे फरायसाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो बे चेनेलनि गेजेरजों फरायनायाव मोजां आरो बिथांमोनखौ अनग्रा सासे नङा सासे ओंखारगोन आरो आसामाव बेबायदि जोंनि गेजेरावबो गोदोबो जादोंमोन गोबां मोजां मोजां बर' फरायसाफोरखौ माखासे जाय मदद होगिरि बिथांमोनहा नागिरनानै मोना दा नोंथांमोना बेफोर चेनेलनि गेजेरजों बै जाय मदद होनो गोसो दङ बेफोरबायदिखौ नागिरनानै बैफोर फरायसाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो नांगोन आरो बैफोर बर' फरायसाफोरखौ मदद होनोबो नांगोन दा ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां प्रफेसार गोबां लेक्सारार गोबां NGO दङ गोबां मोजां सानग्रा दं गोबां मदद होनो लुबैग्रा माहाजोन एफा एनै बिथांमोनहा दङ दा बिथांमोनहा जाहाथे हारिनि गेजेराव हारिनि बर' फरायसाफोरा जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ सोलोंथाइ आगबारिलांनो हाथों आरो बर' फरायसाफ्रा रोंगौथि जाथों बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा बर' फरायसाफोरखौ मोजां गोग्गो सोलोंथाइ लाजानो लुबैयो बिथांमोनहाबो जाहाथे बै बर' फरायसाफोरखौ जाय दिनै 2022 मायथाइयाव मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय लुबैनानै बिथांमोनहा हयथ' फाइनान्सियेलाव गोबां थालांनो गोनां जादों बेफोरबायदिखौ जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे अनहरथों मदद होथों बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आर'ज खालामनाय थाबाय दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रा दिनै अकल जों बर' हारियाल' नङा दा जों बर' हारिया माखासे जौगानाय हारि नङा दा जोंनि गार्जेनफोरा 100% लिटारेसि रेट नङा जाहानि आइयाबो रोङा गुबुननि आइ आफा बिथांमोनहाबो रोङा दा बिथांमोनहा जों माने फार्स्ट जेनेरेसनासो लेखा गोरों फार्स्ट जेनेरेसनासो MA पास फार्स्ट जेनेरेसनासो दिनै मेट्रिक पास जानाय दा ओंखायनो बेफोरबायदियाव जोंहा गामिफ्राव सावरायनो नांगौ आङो मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों आं जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिमोन जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा आंखौ हांख्रायनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि जायगायाव दुलिगाव होनाय मोनसे जायगायाव 2015 मायथाइ जानांगौ 2015 मायथाइ जानो नांगौ बे मायथाइयाव बेयाव दुलिगाव गामिनि रायजो राजा बिथांमोनहानो जैग' सावनानै दिनैनिफ्राय बिमा बिफा फिसाला आरो फरायसा बिथांमोना गामिनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना जैग' सावनानै जों जौ लोङा जोङो गाज्रि खामानि मावा जों अरायसम मोजां जागोन अरायसम बिमा बिफानि खोथाखौ मानिगोन बैफोरबायदि हाबाफारिया ब्रह्म धर्मनि गेजेराव जोबोद बाख्नायनो गोनां आरो बे हाबाफारिखौ दुलाराय आसामावनो